हाय बड'लेण्ड टाइगार यूट्यूब चेनेलाव आं धनजिब सेरिया दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे नै न'खौ नुदोंना? बे न'आ जाबाय बयलार फार्म। बे जाबाय आंनि बयलार फार्म। बेयाव 1000 बयलार दाउ दङ। दिनै बे बयलार दाउआ मटा मटि 1 किल' जाबाय मासेयाव। 25 सान जाबाय। बे 25 सानाव मटा मटि 1 किल' जाबाय। बेयो मा कम्पानिनिफ्राय लाबोनाय, माबायदिहाय फैसाया फैयो बेनि बागै आङो पुरा डिटेल्स बुंगोन नोंथांमोननि सेराव। नोंथांमोना आंनि बयलारा बेसे देरखो नायनो हागोन। नाय, बेयाव गोबां बयलार दङ। मटा मटि 1000 बयलार दाउ दङ। इयाव गोबां देरबाय। नाय, नोंथांमोना नायनो हागोन। हमजायो, बयलारा हारसिंनो हमजायो। देरबाय 1 किल'। माबायदिहाय फैयो बे जाबाय आंनिनो फार्म। आंनि न'आ जाबाय नलबारि जिल्लायाव। बेयाव गोबां बयलार दाउ दङ। आरोबाव आङो बारायबावगोन, गोबां फिसिगोन। खेबसेयैनो 6000 7000 बयलार दाउ फिसिनो हानायनि केपासिटि आं खालामगोन एप्रिलनि उननिफ्राय। आच्छा, बे जा बयलार, बे बयलार दाउआ जाबाय आंनि निजा नङा। बे जाबाय कम्पानिनि आन्दाराव। कम्पानिनि आन्दाराव ओरैबायदि जे कम्पानिया बयलार दाउखौबो गावसोरनो हरगोन, दानाखौबो गावसोरनो हरगोन, आरो मुलिफोराबो गावसोरनि। जोंनि खरसाया जाबाय खालि न'खौल'सो बानायनांगौ। बे कम्पानिनि मुङा जाबाय सना कम्पानि। खालि जोङो न'खौ बानायनांगौ, आरो जा बे आदार होग्रा बासन पत्र बेफोरखौ बायनांगौ, आरो लाइन बोनाया जोंनि खरसा। मटा मटि जुदि 70 फुट गोलावनि जुदि न' बानायोब्ला बेयाव 30,000सो खरसा जागोन। बेयाव 1000 दाउ फिसिजागोन। 1000 मटा मटि 1000 दाउ फिसिजागोन। जे मा सिस्टेमाव फैसाखौ मोनो, जे पार किल' कम्पानिया जोंनो 8 रां होयो पार किल'। जुदि मासे दाउआ जुदि 3 किल' जायोबोला, मासे दाउआ जुदि 3 किल' जायोब्ला जोङो बेयाव 24 थाखा मोनगोन। थिग 2.5 किल' जायोब्ला बेफोरबायदिनो बे हिसाबाव मोनगोन 8 थाखा करे। किल'आव 8 थाखा, आरो बनास थायो। बनास थायो। मटा मटि मासे दाउआव नों 25निफ्राय 30 थाखा मोनो। बेफोरबायदिनो जुदि 1000 दाउ फिसिनो हायोब्ला, मासेया जुदि 30 थाखाके मोनोबा 1000 दाउआव 30,000। बेफोरबायदिनो सोलिना जानो थाखाय खायसे राहा खालामना होदों कम्पानिफ्रा। सना कम्पानि, बेयो बरपेटा जिल्लायावबो दोङो, बेयो नलबारि जिल्लायावबो दोङो, बाक्सा जिल्लायावबो हरनाय जायो। प्राय अल आसामाव जाजोब्बाय। वेस्ट बेंगलावथ' दंखायो सिगांनिफ्रायनो। गोबां दाउ फिसियो वेस्ट बेंगलाव। बे जाबाय थांना थानायनि मोनसे जोबोर मोजां राहा। नोंथांमोना जुदि सोरबा खालामनो गोसोब्ला खालामनो हायो, कानेक्सन खालामनो हायो आंजों। कानेक्सन खालामनानै जुदि कम्पानिया जुदि हरोब्लासो नोंथांमोना फिसिनो हागोन। फार्स्टआव सार्भे जाग्रोगोन, जायगाया दङ ना गैया, माबायदिहाय फिसिनायनि थाखाय बे जायगाया मोजां नंगौ ना नङा, बेफोरबायदिनो जोंनि नलबारियाव गोबां कम्पानिनि आन्दाराव बेफोरबायदि दाउ फिसिदों। मटा मटि 100टानि सायाव फार्म दङ दा नलबारियाव सना कम्पानिनि आन्दाराव। मिथिनाय बायदिब्ला 100टानि सायाव। हाइस सासे मानसिया फिसियो हाइस साम'टा साइडआव, नलबारि जिल्लानि साम'टा साइडआव 8000 8000 दाउ फिसा फिसिनो हानाय केपासिटि दङ। बे फार्मखौ आं नुवाखै, थांगोन आं सानसे बे फार्माव। नोंथांमोननो बे फार्मनि बागैबो दिन्थिगोन। खिन्थु खस्थ'। जेब्ला फिसा जायो, फिसा समायाव जा साननिफ्राय लाबगोन दाउफोरखौ, बे साननिफ्राय प्राय 10-15 दिन बिराद खस्थ' जायो। उन्दुनो मोना, मानसि थानांगौ। दाउखौ सान हर होना होबाय थानांगौ। मानो होनब्ला ज' थायोब्ला दाउफोरा बाजाबलायनानै गाथारलायनानै थैयो। बेनिखायनो उन्दुनो मोना। एक्सट्रा मानसि लाखिनो गोनां जायो। बेयाव जोङो खामानि मावग्रा मानसि लाखिदों। नोंथांमोना
मिन्थिबाय बोरैहाय फैसाया फैयो कम्पानिनि आन्दाराव नोंथांमोना बुजायनानै होबाय पार किल' 8 टका 9 रां सोरबाफोर जुदि खामनो गोसोब्ला खामनो हागोन कम्पानिया सार्भे खालामग्रोगोन आङो गुबुन जिल्लानि बाथ्राखौ बुंग्राखै आङो नलबारि जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि बाथ्राखौ आं बुंग्रोदो जिहेतुके आंनि न'आ नलबारिजों आंहा कानेक्सन दङ बेलेग जिल्लाजों आं कानेक्सन गैथ'वा नलबारिनिनो बाक्सा जिल्लायावबो होगासिनो दङ दा